UPPL हान्जानि मावथि अनिल मोसाहारिया सासे मानसिनो खामानि होगोन होननानै एबा स्किम होगोन होननानै 50,000 रां लानायनि अजद दैखांदों सासे आइजोआ। बे आइजोआ गावनि बिबथैनि 50,000 रां जादों होननानै इउटुबार गेरेमसा बसुमतारीजों सावरायदोंमोन। बे सावरायनायखौ गेरेमसा बसुमतारीया रेकर्ड खालामनानै इउटुबाव होदों। अनिल मोसाहारिया खौराङाव फोरमायदों दि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होनायनि अनगायै आंजों फैनानै सावरायफैनांगौमोन। दा इउटुबार गेरेमसा बसुमतारीखौ एफआइआर होगोन। इउटुबार गेरेमसा बसुमतारीखौ एफआइआर होगोन जुदिअ भिडिअ होनायनि प्रुफ होनो हाया। गुबुननि खोथा लाना प्रुफ मोनालासे हिनजावजों 50,000 रां जानायनि खोथा सावरायनाय कल रेकर्डखौ इउटुबाव होनाया मोनसे साइबार क्राइम। जुदिअ थाबै प्रुफ होनो हाया अब्ला बे साननै सानथामनि गेजेरावनो एफआइआर होगोन होनना अनिल मोसाहारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो फोरमायबावदों दि 50,000 रां लाना खामानि होगोन एबा स्किम होगोन होननाय बाथ्राफोराबो गासिबो नंखाय होननानै रोखा फोरमायो। लखिमपुरनिफ्राय अरुणाचल टुटिंसिम इटा रड लांबाय थानाय गारिया 515 नं राजा लामा जनाय गोजौ फरायसालिनि मोखाङाव गंसे कारेन्ट खुन्थियायाव सौग्रावना जायगायावनो बेलथायो। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला रावबो जेबो जायासै। गारि सालायग्रा एबा ड्राइभारआ फोरमायनाय बादिब्ला स्टार्टिं फेल जाना बिदि जानो गोनां जादों होनना फोरमायो। जाथायनि उनाव रावबो जेबो जायाखैब्लाबो मोब्लिब खुन्थिया बायनायनि जाहोनाव जनाय ओनसोलाव मोब्लिब गैयैनि जाहोनाव गोबां उसुबिदा नुजाथिदों। बर' हारिनि बिफा होनना जों जायखौ बुङो बेनो जाबाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म। दा बिनिनो मुसुखा बानायगोननि जायगा अरुणाचल हादरसानि सिङाव थानाय सियां डिस्ट्रिक्टनि सिङाव पटे गामियाव बिटिसिनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा नायदिंहैदों। नंगौ, नोंथांमोना थिगखौनो खोनादों। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाखौ अरुणाचल हादरसायाव बानायनो थिरांथा लादों बिटिसि गभर्नमेन्टनि नाजानायाव। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 1987 मायथाइयाव बर' हारिनि सोमावसारनाय समाव बे गामियावबो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ थाहैदोंमोन। बे गामिनिनो नेना पुद्दुनि न'आव थादोंमोन। बै समाव नेना पुद्दुआ निसि फरायसा आफादनि आफादगिरिमोन। ओंखायनो बे गामिजों बर'फोरजों गोथौ सोमोन्दो दं। ओंखायनो बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा बे जायगायाव बड'फानि मुसुखा आरो गंसे न'बां लुफुंनो थाखाय बिथोन होनाय बादिनो बे जायगाखौ नायदिंहैदों होनना एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।